लोगोफोर, बिब' बिनानाव, सोमोन्दोआव जानाय आयं, मादै, फंबाय, बिनानावफोरखौ एस नार्जारि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। लोगोफोर, आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आङो फान्थावजों भिन्दिजों पक'रा सावनो नागिरदों, बेसननि पक'रा। हानोसै दानिया। आं फान्थावखौ हाग्रोनोसै। भिन्दिखौ हानोसै दाना। खर'खौ हाग्रोनानै लानोसै। आं माबायदि पक'रा सावो नायलांदो लोगोफोर। दाना ओरैखौ हाखावनोसै। ओरै हानानै ओरै फालाब्रै खालामनोसै। मोजां मोननायनि, सिङावबो बेसना हाबनायनि। बिदि हानानै लाबाय लोगोफोर। ओरै गोलाव गोलाव संनोसै ओरै फालाब्रै हाबाय। दानिया संनो रेडि खालामसै। दानिया बेसन खापसे होनोसै। बेनिफ्राय संख्रि एसे होनोसै। बेनिफ्राय हालदै एसे होनोसै। बेनिफ्राय बानलु एसे होनोसै। जिरा एसे होनोसै। गलायनोसै। गलायनाया जाबाय। दानिया अर जरायनोसै। थाव होनोसै। फान्थावखौ एवग्रोनोसै। मोनबाय।
लोगोफोर बिदिनो संनानै जा आं संनाय बायदि गोथाव मोनजायो गोलाव गोलावनो लोगोफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो लाइक शेयार आरो बेल आइकनखौ थुनानै हो लोगोफोर दाबाव दे लोगोफोर होनबाय खांनोसै बन्द' खालाम